जों इउपिपिएल सरकारा थांनाय बोसोरब्रै रायजो राजानि थाखाय मा खामानि मावदों बेफोरनि जा पर्यालोचनाजों लोगोसे मोनसे समस्यायाव जोंहा बेसेबां रायजो राजाफ्रा सरकारनि आसनिफोरखौ मोनदों बेफोरनि डिटेल्स मोनसे तथ्य मोननाय थांखिजों लोगोसे जा बेनिफिसियारिफोरनि गेजेराव मोनसे सिनाखि बायदियै बेबायदि मोनसे जों बेनिफिसियारि मिट हिसाबै मोनफ्रोमबो बियाबाव खुंबोदों आरो दिनै धनस्रि बियाबाव बे हाबाफारिखौ लानानै जों दिन बे हाबाफारि सोलिदों आरो जों गोजोननाय मोन्दों जे धनस्रि बियाबनिफ्राय 8,000सो सुबुं दिनै बेयाव नुजाथिफैनानै बिथांमोना जे सरकारनि आसनि मोनदों बेखौ जोंनो फोरमायदों। जों बिटिआर सरकारनि निजस्व जिखिनि फ्लेगशिप स्किम जेरै आलारि सोरां बिथांखि गियान सोरां बिथांखि माइनाव सोरां बिथांखि अनसाय बिथांखि आइ अनसाय बिथांखि बेबायदि गोबां स्किम जों लादों आरो बे स्किमफोरखौ जों रायजो राजाफोरनो जेसेबां हायो होनो नाजादों आरो बेबायदिनो स्किम मोननाय जिफोर बेनिफिसियारि दिनै बेवहाय नुजाफैदों दिनै बेयाव नुजाफैनाय साफ्रोमबो सुबुङानो मोनसे ना मोनसे स्किम मोनदों आरो बिनि गेजेरजों बेखौ जों बिटिआर सरकारा गोरिब न'खरनि मानसिफोरखौ जों बोरै हायो बेखौ हेफाजाब खालामनो नाजादों आरो जों गोजोननाय मोन्दों अन्तत मोनसे बिएफनि सिङाव नङाबाबो 10,000 8,000 सुबुंफ्रा बे स्किमफोरनि गेजेरजों उपकार जादों आरो बिथांमोननि न'खर सोलिनायाव अन्त एसेबाबो हेफाजाब होदों आरो बेखौ जों बांसिन स्किमजों लाबोनो नाजागोन सरकारा जों मात्र दिनै बेखिनि हाबाफोरनि गेजेरजों जों बेसेबां साक्सेस जादों बेसेबांखिनि रायजोफोरखौ गोजोन होनो हादों बेसेबां रायजो राजाफोरनो जों सुबिदाखौ होनो हादों बेखौ मिथिनायजों लोगोसे आरो नेक्स्ट समफ्राव जों बिनिखौ बांसिन हाबाफारि लानो थाखाय एसे मोनसे थुलुंगा मोननाय बायदि हिसाबै दिनै बे हाबाफारिखौ लादों। थांनाय बाराव गोबां जाहोनाव जों धनस्रि बियाबाव जेननो गोनां जादों जिहेथु जोंहा पार्टि हिसाबै गोदान बेनिफ्राय पार्टिनि स्ट्राक्चारबो खोब मोजां जायाखैमोन लोगोसे अपोजिसननि गोबां सुबुंफ्रा इउपिपिएलनि एगेन्स्टै नंखाय गोबां बाथ्रा फोसावदोंमोन आरो रायजो राजाफ्रा बे अपोजिसना फोसावनाय बाथ्राखौ फोथायनानै जोंनि इउपिपिएलनो भट होआखैमोन बेनि जाहोनाव जों जेनदोंमोन खिन्थु एबार थांनाय बोसोराव नैबे इउपिपिएल सरकारा जिखिनि खामानि मावो बे ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीनि सुबुंफोरनो बेखौ नुनानै दिनै गुबुन हारिफ्राबो जोबोद सेटिसफाइड आरो जोंनि सापर्टारा बांबाय थांनाय बाराव जों फ्राय 3,000सो भटनि खमाव जेननो गोनां जादोंमोन एबार खिन्थु जोंहा गोबां भट बांगोन आरो बेनिखायनो जों एबार देरहानाय बाथ्राया खाथां जानानै दं बेनिखायनो एबार जों धनस्रि समस्टियाव देरहागोन। कंग्रेसआ बुंनो थाङोब्ला बिटिसिआव टटेलि सिं बायनानै दं बिथांमोना गसंनो आरो बहुद बोसोर नांगोन बेनिखायनो गौरब गगৈ फैनायाव जों बुंनांगौ जेबो गैया पलिटिकेल पार्टि गासैबो जिखुनु जायगायावनो थांनो हायो रायजो राजाफोरखौ लोगो हमनो सावरायनो हायो बेनिखायनो गौरब गगৈ बिथां फैनायखौ जों गाज्रि मोनाखै बिथाङा गावनि पार्टिखौ अर्गानाइज खालामनो नाजादों खालामदों जोंहा बुंनांगौ जेबो गैया कारण गणतन्त्र पलिटिकेल पार्टिफोरा मोनसे देशनि सिङाव जेरावबो थांनो हायो जेरावबो थांनायनि मोन्थाय दं बेखौ होबथानाय बा बादा होनाय बा गाज्रि मोननायनि बाथ्रा फैया बेनिखायनो जों बिथां फैनाय जोंहा माबा मोनसे खथि जागोन बेखौ साना कारण कंग्रेसआ अन्तत बिटिसि ओनसोलाव एसे गसंनो हानोनो बहुद बोसोर नांगोन कारण बेखौ बिथांमोननि पार्टिखौ हाग्रामा महिलारि सिं बुफायनानै गसंनो हायि खालामनानै दोनखाबाय बेनिखायनो जों गियाखैबा गाज्रिबो मोनाखै बिथां फैनायखौ बिथां फैदों बेखै उदालगुरि समस्टिनि माबा हिसाबै आं बिथांखौ बरायदोंसो आं नोंनि समस्टियाव बिजित होना फैदों कारण बिथांमोना मोनसे नेसनेल पार्टिनि मानसि हिसाबै गावसोरनि पार्टिखौ फजनफिननो नाजागोन बेयाव बुंनांगौ जेबो गैया। दिनैनि बिटिआर सरकारखौ सालायनाय प्रमद बर'नि सरकार सिस्टेम गैया आरो कुनु मेकानिजम गैया होननानै आसाम आयेन आफादगिरि बिथांमोना बेनिखायनो डेभेलप खालामनो हाया आरो बिजेपि सरकारा बिटिसिआव फैयोब्ला बिथाङा सोर बुंदों बिस्वजित दैमारि बिथाङा बिस्वजित दैमारि बेसेबां सिस्टेमनि गेजेरजों सोलिबोदों बेखौ जोंबो मिथियो कारण थांनाय 17 बोसोर बिपिएफनि जि सासन बेवहाय बिथाङाबो सासेमोन दैदेनगिरि हिसाबै आरो बे हाग्रामा महिलारिनि जिथु दैदेननाय बे समाव मा सिस्टेम दंमोन मा सिस्टेम दं बेनि माखौनो बिथाङा फिन होग्रोदों बिनिफ्रायसो खोथा बुंदों दिनै बिटिआर ओनसोलाव जों बहुद सिस्टेम लाबोना होबाय कुनु स्किम बा कुनु आसनि जों सिस्टेमनि बाहेरायाव होआ जोंनि जिखिनि थाखा बाहायनाय बे कुनु सिस्टेमनि बाहेरायाव जों गरसेबो बाहायाखै
जिखिनि आसनि जिखिनि खामानि मावदों जों सिस्टेमनि गेजेरजों मावदों बेनिखायनो बिश्वजित दैमारि सिस्टेम मानिग्रा मानसि नंखाया बिथाङा खुनुदिन सिस्टेम मानिया सिस्टेम बुजिया आरो बेखौ सिस्टेमा मा बेखौ बुजियैखौबो जानला मोनला कमेन्ट होदों बेनिखायनो बिश्वजित दैमारिनि बुंनायाव जों रावबो मिसलिड जाया कारण बिथांमोना खुनु सिस्टेम बुजियाखैमोन आरो सिस्टेम बुजिनानै सिस्टेम मानिनानै सोलिग्रा मानसि नंखाया बेनिखायनो मालाया सिस्टेम मथे खामानि मावनायखौ बिथाङा हयथ' नायनो बानानै बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिआव बिजेपिआ फैयोब्लासो बे खामानिखौ मावफुंनो हागोन आरो बिथाङा दा बिजेपिआ बाहेरायाव थांना बेसेबां खामानि मावदों बेखौ रायजोफ्रा मिथिदों दा आसामनि रायजो राजाफ्रा सेटिसफेक्सन मोनदों ना मोनाखै बेखौ रायजोफोरनो सोंबासो मिथिगोन कारण थांनाय 10 बोसोर बिजेपिआ सासन खालामबाय बे 10 बोसोरनि गेजेराव आसामनि रायजो राजाफ्रा बेसेबांखिनि सेटिसफेक्सन जादों जाया बेखौ आं बुंनो हाया खिन्थु रायजोफोरनो सोंबासो मिथिगोन बेनिखायनो गाबोन बिटिसि ओनसोलाव बिजेपिआ फैयोबासो हरसेनि भितरावनो अलाउद्दिन्स मेजिकजों जौगागोन बेखौ जों रावबो साना कारण बिजेपिनि दैदेनगिरिफ्राबो मानसिसो आरो मानसिनि भितरावबो मोजां मानसि फैबासो जौगानो हागौ खिन्थु दा जिखिनि बिटिसि ओनसोलाव बिजेपिनि जायफोर दैदेनगिरि दं बिथांमोना जुदि गाबोन पावाराव फैबा हयथ' हाग्रामानि 17 बोसोराव जिखिनि जादों बेखिनियाबो जायाबो जानो हागौ बेनिखायनो बिश्वजित दैमारिनि बाथ्राया जेबो मुल्य गैया जों बेसेन दं होनना साना सासे आयेन आफादनि बुंथिगिरि हिसाबै बिथाङा बेखौ बुंनाया संबिजिरा ओरैनो प्रट'कल मथे बिथाङा पाब्लिकनि गेजेराव कमेन्ट होनायनि मोन्थाय गैया खिन्थु बिथाङा प्रट'कल मानिग्रा मानसि नंखाया सिस्टेमखौनो बुजिया सिस्टेम मानिग्रा मानसिना प्रट'कलबो बुजिया बेनिखायनो प्रट'कल भंग खालामनाय बिथाङा बे जानला मोनला बखिलाबाय थायो बेनिखायनो जों बिथांनि बुंनायखौ गुरुत्त' होआखै खेरायाखैबो जों जोंनि मावनांगौखौ मावलांबाय थागोन बिथाङा मा बखिबाय थायो बखिलांबाय थाथों आरो बुंनो